हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया दिनैहाय ओंखाम गोरलै जानो नागिरदों बिनिनो फुजानि एसे लाहार फाहार खालामगासिनो दे लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर मादैया दिनैहाय ओंखाम गोरलै जानो नागिरदों रावबो गैया दे हारसिं सिरिसो रावबो दाखिथा नै जोंहा ओंखाम गोरलैयाव जोसा माइरं थिंख्लियाव बिदि सोयो बांद्राय बुंजासेबा जाया माबा माबि सोनांगौ गय फाथै जरा सोनांगौ लेपसिन जाबाय ओमफ्राय फाथै जरा बिबार जरा होबावनांगौलै सालथे बिबार जरा ओमफ्राय नोंसोरनो खोन्थाग्रोनां ओमफ्राय गय फाथै ओमफ्राय थाखा जरा बेखौ ओरै थ्रोब सहरबाय ओमफ्राय बिबार जरा होबावनांगौ बिबारखौ दा सोनोसै नोंसोरनो खोन्थानो माबाग्रोदां ओमफ्राय जोंना नै बिदि खाथेनानै ओमफ्राय बे नारेंखलखौ ओरै दोनबाय आरो खाथेनानै जोंना गोजाबो गुफुरबो बेबायदि दोनबाय ओमफ्राय थालिर हाथा होबाय बाहाय सिन्दुर थुजोबगोन गासिबो नोंसोरनो देखायनोसो बानायग्रोदों बाहाय सिन्दुर थुजोबगोन गासिबावबो जाबाय रेडि जाबाय आंना खामानिया ओमफ्राय गाव गावबागाव धोरोमनि गाव गावबागाव नेम नालाय ओमफ्राय जोंनि नेमखौ खोन्थादों आरो गैयाहाय नै अमा ओमफ्राय ना ओंखाम गोरलैनि ना गांलाब जानोसै ओमफ्राय अमाजों अलजों बिराद साइज संनानै जानोसै माखा मोनलायनाय गुबुंले नुलायलायबाय नै सामब्रामजों दुन्दियाजों होबाय ना बिदैया मोनबाय आंना अमा अल बानलु सावनानै लाबाय दुन्दिया बे आंना खिन्थु मेसेङाव थायथ'खासै बेखौ जानोसै ओमफ्राय ना बिदैल' दै ओंख्रिया ओरै बेदरखौ नै अलखौ एसे लाबाय आं दहाय जाबायना बुरजा बेदरखौ जानो बाबाय ओरैनो जाबाय बुरजा बेखायनो अलखौ दरनै दरथाम लाबाय नायानो मासे बेसेबांबा बुरजा गिदिरखा आयै इसोर आइमा ओंखाम गोरलै जोसालायबावसो ओंखामा प्रत्येक बोसोरावनो आंनो एसे एनै जाहोयोमोन ओमफ्राय देग्लाय जाहोनो हायासै लोगोफोर जाय लेंजायाखै बिनि थाखाय निमाहा होदो लेङाखै आं देहायानो जाया मावनानै जाहोनो बेखायनो लेङासै हारसिं मावनानै जाबाय एकदम सामब्राम बरहा बे नानि ग्रेभि सामब्राम बरहा दुन्दिया बरहा होनानै संदों जोसा ओंखाम गोथावथारलै खाथियाव बिहारिनि हाबा दं
ข้าวมันเหลือมันสังเกตไปเรื่องจำเขาดูมีอะไรบางทุกคนไปยาวเด็กดำเดินไปหน้าหัวไปมันสังเกตก็ทำละprotein kom dadang lega parang na akan nasa kasi nang nasa na ko no nasa ba yung brisket siya nasa na ho balala sisijang haba Pedro ko kom dadang Dunia lah sudah dibetul susah lele terbang. Lagi dekat. Di si amrang nak kompor ka ko sudah ke thom na komon khat ko lo. Do tho para ka thom na. Itu na ho. Má của chính cũng lấy cái thùng nữa. Ai phải tâm phủ ở bên này cho được thùng này. Những cái đồ thì đầm này hai bể thì nó ăn bị đầm thế. Cần đầm nhưng khi sẽ thăng cái nào. Nè.